क'क्राझार जिल्लानि पाटगाव जाम्ब्रिजरा गामिनि रुद्रसिं मुसाहारिया सोलोंथाइ गैयाब्लाबो गावनि गोब्राब नाजाथाबनायनि गेजेरजों आबाद मावनानै सासे आबादारि महरै जाफुंसार जानो हादों। आंनि मुङा रुद्रसिं मुसाहारि, गामिया जाम्ब्रिजरा। आंथ' समफोरखौ गोसोआव गैला, मथा-मथि दा बाहाय मावफैनाया बेनि सिगांबो बै मिलनपुर होननाय गामियाव मावो। दा बाहाय मावफैनाया 8 बोसोरसो जाबाय। बेवहाय सिगाङाव माने जोङो फार्स्ट स्टार्टिंआव बाहाय 16 बिगा लानानै मावदोंमोन आङो। दा ओरैबो बारायनानै बे जायगा दंसेयाव 25 बिगा जाबाय आरो ओरै हाइरड बारनानै 26 आरो 32.5 बिगा दं। ओरै साहाथिं आलु दं, कफि दं, बिदिनो मा होनोमोनलाय बेसर दं आरो बेनिफ्राय माबाबो दंमोन नामा मटर दं। हासाराथ' ओरैनो गोबोरखिखौनो बांसिन बाहायनाय जायो। आंनि मावनायाथ' मथा-मथि क'क्राझाराव लांनानै फानहैग्रा माखासे 7-8 जनसो दं। बिसोर लाङो, ओमफ्राय आं बाजाराव फानो, सेरफांगुरि फानो, पाटगाव फानो, आलांगि फानो, सेलेखा, जाहारबारि, बिसमुरि बाजाराव फानो आरो बे लकेलनि फिसा-फिसौ फायखारिफ्राबो बेनिफ्रायनो लांनानै फानहैयो आरो पाटगावआव फानग्रा, आलांगियाव फानग्रा बिसोरबो फिसा लांनानै फानहैयो। सोलोंथाइखौथ' लायाखैखौनो होनजायो। जोंनि गोदोनि दिनाव बिमा-बिफाया फोरोंनांगौखौ जोंनि बेसआव मथा-मथि दान्दाखौनो लाखायामोन बादि। आङो ओरैनो LP पास जानानै ME आव ओरैनो दाला-दालि हाबदों होनजायो। बेनिफ्राय मा होनोमोनलाय बेखौ गोदो नाइट स्कुल थायोमोन ना, बे नाइट स्कुलाव फरायलाबायनानै माखासे इंलिस-थिंलिसफोरखौ रोंनाय जादों आरो लिरनो नायनो। माबोरै नोंथाङा? आङो बे हाबाफारिखौ थारमाने आफायाबो आबादारिखामोन नालाय, आफाजों लोगोसे आबादखौ बिदिनो माइ दैफोरखौथ' मावखायो, फाथो-फुथोफोरखौ बिदिजों मावलांनानै उनाव गोसोआ सोलायनानै न'आव थानाय बारिफोरखौ बिदिनो मैगं-थाइगं गायदावनानै बेनि उनाव ओरैहाय मिलनपुराव ओंखारबोबाय बिजनेस सिस्टेमाव। सासे बेंगलनि लोगो दंमोन, बेनिफ्राय एसे मोननाय जादों सोलोंनो। दा बेनि उनाव बाहाय खारबोबाय, माने मिलनपुरनाबो मालायनि हाखामोन नालाय, बेहायबो लोगो दंमोन। ओमफ्राय बेनि लोगोखौ गारनानै आं बेहाय फैनानै बे हाखौ लानानै मावजेननानै ओमफ्राय दा हाया बारायनानै गुवार जालांबाय आरो। आथिखालाव गोबां लाइमोनफोरानो सोलोंथाइ लानानै सरखारि साख्रिखौल' नेनानै थाबाय थायो। आबाद मावनाय बिथिङाव गोसो होआ। आबाद मावनायनि गेजेरजोंबो दि गावनि जिउखौ दैदेनलांनो हायो, बेखौ रावबो सानस'हरा। नाथाय बेबायदि समावनो क'क्राझार जिल्लानि पाटगावनि जाम्ब्रिजरा गामिनि रुद्रसिं मुसाहारि मुंनि सासे सुबुङा गोथां मैगं-थाइगंजों लोगोसे बायदि रोखोमनि आबाद मावनानै सासे गोख्रों आबादारि महरै जाफुंसार जानो हादों। आबाद मावनायनि जेबो सोलोंथाइ लायालासे गावनि गोब्राब नाजाथाबनायनि गेजेरजों गावहानो आंगो हा गैयाब्लाबो गुबुननि हाखौ बन्दक लानानै थांनाय 8 बोसोरनिफ्रायनो गोथां मैगंजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि आबाद मावनानै जागायजेनदोंमोन। बेबायदिनो लासै आबाद मावनायखौ बारायनानै दिनैसिमाव 50 बिगानिबो बांसिन हायाव बायदि मैगं जेरै आलु, फान्थाव, कफि, बानलु, लाव, खुमब्रा, जोगोनार आरो गुबुन जेरै माइ, फाथो, बेसर बायदि आबाद मावनानै सासे गोख्रों आबादारि महरै जाफुंसार जानो हायो रुद्रसिं मुसाहारि बिथाङा। क'क्राझार जिल्लानि पाटगावनि जाम्ब्रिजरा गामियाव सासे आबादारि नखरावनो जोनोम मोननाय रुद्रसिं मुसाहारिया गेजेर फरायसालिसिमल' फरायफ्रामनाय। गोजौ सोलोंथाइ मोनाखैब्लाबो गावनि गोसोनि मोन्दांथिजों गावनि खान्थिजोंनो नांथाब नाजानानै आबाद मावनानै सासे जाफुंसार आबादारि जानायजों लोगोसे रांखान्थियारि बिथिङावबो जौगासारनानै गावनि नखर सामलायनायजों लोगोसे गावनि आबाद फोथाराव हाबा मावग्रा महरै सा 20निबो गोबांसिन सुबुंफोरखौ लानानै थांना थानायनि राहा होनो हाबोदों बिथाङा। जोबोद बाख्नायथाव बाथ्रा, बिथांनि मावनाय आबादफोराव बांसिनै जिबारि हासारखौल' बाहायनाय जायो होनना रुद्रसिं बिथाङा मिथिहोबावदों आरो बिथांनि दिहुनजानाय मैगं-थाइगंफोरखौ गाहायै क'क्राझार सहर, पाटगाव, सेरफांगुरि, सेलेखा बाजार बायदि हाथायफोराव फानहरो होननानैबो बिथाङा फोरमायबावदों। बोथोर नायनानै बोथोर मैगं आबादफोरखौ मावोब्ला थारैनो मैगं आबाद मावनानैबो गावनि जिउखौ खुंनो हायो आरो रांखान्थियारि बिथिङाव थारैनो मुलाम्फा मोननो हायो होननानै मुसाहारि बिथाङा फोरमायबावदों। आबाद नायनानै आबादाव मुलाम्फा मोननो हायो। जेरै आबादखौ जाहोनो हाबा बिनिफ्राय गाहाम फिथाइ मोनबा लाब जायो, गाहाम फिथाइ मोनाबाथ' बाहा। बेफोरखौ बुंनांगौआ एसे गोलाव जायो। थारमाने लाइमोनफोरा मथा-मथि मानसि माहारियानो बुंनो थाङोबा ओरैबायदि जेब्ला लामा आन्दायथारो, सरखारि साख्रि नागिरनाय माबानाय फरायनाय मोजां लाइफखौ दानो जिरायनानै जानो, बेफोर जुदि नागिरसेयाव जायाबा जोबथारनायावसो मानसिफ्रा आबादखौ सिन्था खालामो नालाय। दा लाइमोनफोरखौ मालाय मा होननो, जायफोरहा गोसो दं बिसोरो गावसोरनो गोसोआव नांनानै सोलोङो।
गुबै आबाद मावनानैथ' जों थांनानै थानो हाखायो माइ थानांगोन आरो गोरान आबादफोरा जेरै मैगं थाइगंजोंथ' मोजां मुलाम्फा जायो थारमाने बाजार साहिदाजोंसो बाजाराव जुदि मोजां दाम जायोबा मुलाम्फा जायो टमेट'फ्रा जेन'बा 200 मन 250 मन बा 300 मन दाम जायो दा बेखौ जों टमेट'खौ गोथां फोथांनानै लाखिनो हायोबा बिगायाव 200 मन जायोबा जों जेनेबा केजियावबो बुरजा फैसा मोनो बाजाराव फाननो हायो रकलिफ्रा जेरै बिगायाव माबासो जायो 6,000सो 5,500 6,000सो 10 थाखा दाल मोनोबा मेक्सिमाम फैसा जायो फुलकबिफ्राबो बिदिनो जेन'बा 6,500 7,000सिम जायो मुलाम्फाखौ मोननो हायो आरोखि माने आबादखौ आबाद बादि मावनानै मोजां जाहोनांगौ बेल'